Waduh sih deh. On kali. Ini Honorable EM Khwlai, ini Honorable EM Rajesh Tripura, tapi ini MDC Borom Ganang Connect Department, ini X EM Borom Ganang Chanduk Rupini, tapi ini YTF ni leaders row, IWF ni leaders row, oh am sini joto takuk tapi hoksona hamdama rawai, ini cikun tu ni bisi tipe Maharaja Bikram Twima salno जों बालाय लायखा ताबोबाय 76 year कावै थांखा जोंनि Maharaja Bikram Twima जों एक समायाव माहायङै थांखा जोंनि राजा महाराजा रनो जों हायामांनो सादोंमानि थानावै थायखा जोंनि महाराजा रग आसायमानि थैमानि बनो जों एक समायाव बावै थांखा जों एडिसि हाफां फायमानि यागोलो जों जोंनि एडिसिबो Maharaja Bikram आसायमानि सालो जों holiday bơ declare खायखा ते माहायखे जों थैमानि सालावबो जों थांनाय बोसोराव सिगां टेकफानो पालायखा फायनाय सालावबो जों पालायनानै नांनाय पालायलायनाय दानिखे जों सिनिमो सिनि महाराजा बायसि जों जतनो सालाय दङ 184 जना राजा महाराजा सिनि त्रिपुरा हाव शासन खायै थांखा अमन बायसि जों सिनि हा होनै आसो गर्व खायै प्राउड खायै जों गसेबै दंमानि एक समायाव जों बावै थांखा जे जोंनि राजा रगनो कार्ल मार्क्सनि जन्मदिन पालायो लेनिननि जन्मदिन पालायो तेबो गोबांमा फादार हास्तेनि बा बिचुनि महापुरुष रगनो जोंनि हास्तेव फोर्स खायै जोंनो सिरजाखा पालायरजाखा अमहायङै थांखा फेबा जों ताबाव हिस्ट्रिनो जों रिभाइभ खायबानि नांनाय तेवाइसा जों किफिलै तबनानि नांनाय जोंनि महाराजा प्रदुर किशोरनि नेतृत्वे जों ताबाव जोंनि लाइबोमानो हायनो हाय किफिलै तबलायनायनि बागै जों सागथालाय दङ साक्सेस होनाय जों आसा खालायो दानिखे जों पहिलाव जों जोंनि मुंनो सिग्रानि नांगौ दिनै जों महाराजा बिक्रमनो सिनिलिया बनि आमल जों त्रिपुरा हास्ते बोसोर डेभलप ओंनि दंमानि ओंखा आफ्रो जराव समसामयिक कालो जोंनि त्रिपुरा भारतबर्षनि जतनिसाय डेभलप को अमाहायखे आगोयै दंमानि जोंनि महाराजा बिक्रम मडार्न आर्किटेक्चर होनै हजागो आगरतलानि पूरा सहर बनि डिजाइन खालायो रोडनि डिजाइन खालायो अमाहायखे खायथांमानि बनि आमलो स्कुल सारा त्रिपुराव जे स्कुल दंमानि समसामयिक कालो भारतबर्षनि कुनो हास्तेव अमाहाय स्कुल गरै जोंनि त्रिपुरा सालुकरनो लेखा फोरोंनायनि बागै शिक्षा बेबस्थानो उन्नयन खायनायनि बागै आजराव 200 निसाय गोबां महाराजा बिक्रमनि आमलसि सहर ओनसोल 200 निसाय स्कुल गोबां जोंनि महाराजा बिक्रमनि आमल चाइते एयारपोर्ट दंमानि दिनै जों कायसासि एयारपोर्ट नुसियो महाराजा बिक्रम एयारपोर्ट हिताबक नंमानि ते तिनता कमावै थांखा दिनै जोंनि महाराजा बिक्रम टेक्सा गोदोक थांखा हिंखे मो दायतिनो चरायबोनो
थेवि थांखा 39 बছरनो बजरी 20 बছर बा 30 बছर थांखा इनके दिनै चिनि तिप्रासानि लुकुरक ताबो हाय जों जालो मा तंगला खामो बनि वानसंमो बनि नाहरमो बनि तिप्रासानो रखा खायनानि डेभलप खायनानि बनि वानसंमो जे महाराजा चिनि पंचतिपुरिनि रिजार्व खायकलां माने अ जागाव फाटार हास्तेनि कुनो लुकुरकनो तंथाय मारया हाय हनै रयकलां माने तिनि बनि आइडियोलॉजी बा एडिसी इनखा तिनि एडिसी चिनि तिप्रासानि बागै छना जाखा फियाबा जों जे भारतनि संविधाननि मुताबिक तिनि मा थाइदंमान दं मा यांगै दं ओ जराव जों हास्तेनि जत लुकुरक सिलायबानि नांगो बुसिलायबानि नांगो बैलाव जों चिनि सिनि मुंनो मा सिनि ग्रानाय बनि परे जों प्राउड फील मा खायनाय बे जों चिनि राइट्सनो कि फिलिनानानि बागै महाराजा बीर विक्रमनि आइडियोलॉजीनो जों सोलोंङै थांलायनाय गां जत लुकुरकनो हायनो हाय कबंनानि मुसुगो हायदि जों चिनि सिनि मुंनो थैबो फुवारलायनाय आसक सावैनो जतन हामबाय खुलुमबाय।